खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। थांनाय 19 जानुवारिनि हरनि 8 रिंगासो समाव सिखाव साजायनानै बुग्लिनानै सासे 30 बोसोर बैसोनि सिख्ला जोहोलाव एबा राजा बिस्मितखौ गोथाङै खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै क'क्राझाराव अर जोंब्लावदों। बे खास्रि बिस्रि बुथारनाय जाथायखौ लानानै रागा जोंखांनाय जायगानि सुबुंफ्रा मैयानि सानाव सावथालफोरनि बिरसा कामान्डु फर्सनि डिजिगनेटेड केम्पखौ बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे अर सावनानै होदों। बेनि अनगायैबो मैयानि सानाव बे बुथारनाय जाथायखौ लानानैनो गाहाय राजा लामाखौबो बन्द खालामनाय जादोंमोन। बेल' नङा, मैयानि सानाव रागा जोंखांनाय रायजोफ्रा सावथालफोरखौ होसोनायजों लोगोसे पुलिसफोरजोंबो गोबां नारा-नाथा जानायखौ नुनो मोननाय जादों। बेराफारसेथिं सावथालफ्राबो बर'फोरनि सिं जानानै थायाखै। दाब दाब बर' गामिफ्राव मैया सावथालफ्रा बर' सुबुंफोरनि न'खौ सावनानै होदों, जायनि जाहोनाव बर' बिमाफ्रा आखायाव थफ्ला थफ्लि लानानै न' गारनानै खारनो गोनां जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथायनि दायनिगिरिफोरखौ गासै सा 19 हमनो हाबाय। सत्यनाथ टुडु 47 बोसोर बैसोनि, गुद्राय किस्कु 30 बोसोर बैसोनि, गुनि मार्डि 28 बोसोर बैसोनि, पवन हेम्ब्रम 22 बोसोर बैसोनि, मंगल मुर्मु 20 बोसोर बैसोनि, राजु बास्कि 22 बोसोर बैसोनि, सनिराम मुर्मु 30 बोसोर बैसोनि, रबिन हेम्ब्रम 45 बोसोर बैसोनि, सबान मार्डि 35 बोसोर बैसोनि, रबिन सरेन 25 बोसोर बैसोनि, रबि हासदा 38 बोसोर बैसोनि, बासिलिय सरेन 23 बोसोर बैसोनि, साबा मुर्मु 60 बोसोर बैसोनि, निकलास सरेन 35 बोसोर बैसोनि, साम हेम्ब्रम 18 बोसोर बैसोनि, सेबास हेम्ब्रम 44 बोसोर बैसोनि, सुनिल टुडु 35 बोसोर बैसोनि आरो मन्टु मुर्मु 25 बोसोर बैसोनि होननानै सिनायथिनो हादों। बे हमजानाय दायनिगिरिफोरखौ सोमावसारनाय रायजोफ्रा दायनिगिरिफोरखौ रायजोफोरनो हगारना होनांगौनि दाबिजों कारिगाव पुलिस थाना मोखाङाव खुद्रिसारदों आरो थानानि गेट सिफायनानै थाना सिङाव दुंहाव थासारि खालामहैदों, जायनि जाहोनाव पुलिसा थासारिखौ सामलायनो गुलि हगारनो गोनांबो जादों। थारैनो जोंनि BTC ओनसोल एबा गावनि हायावनो बर'फ्रा गुबुन हारिजों बेबादि खास्रि बिस्रि गोथाङै बुथार जानाया जोबोर दुखुनांथाव आरो बर' माहारियादि गावनि हायावनो दासिमबो रैखाथि गैया बेयो फोरमान जादों। क'क्राझाराव बेबादि दुंहाव थासारिया बारानिफ्राय बारा जानायखौ नोजोर बोनानै क'क्राझार आरो चिरां जिल्लायाव इन्टारनेट सिबिथायखौबो दान्दिसे समनि थाखाय बन्द खालामनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बिथोन होदों। कार्बि आंलंनि बकलिया ओनसोलाव मैयानि सानाव गासै 350 बिघा सोरखारि हायाव दै जगायनाय हाखौ दखल खालामनानै लानाय हाफोरखौ उदां खालामनो थाखाय जिल्ला खुंथाया मैया मोनसे गिदिर इभेक्सन खालामनायखौ जागायजेनो। बे इभेक्सननि गेजेरजों 750नि बांसिन नखराव थानाय 2000 न'फोरखौ नोजोर होनाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला होखारनायनि नटिस मोननायनि उनावनो ओनसोलनि गोबां नखरफ्रा गाव गावनि न'खौ सिफायनानै गारनानै खारदों। इभेक्सन खालामनाय समाव जाहाथे जेबो दुंहाव थासारि सोमजिया बेखौ नोजोर बोनानै गासै 500नि बांसिन पुलिसफोरखौ थिसननाय जादों। गुवाहाटीनि गणेशपारा ओनसोलाव मोनानि समाव हानजायारि डकाइतफोरा सासे फालांगिरिनि न'आव हाबनानै लुथिनाय जाथाया स्राङाव फैदों। जाथायथिलियाव गासै मोखां खोबथेनाय 4 सिखावफ्रा हाबनानै लुथिनानै लाङो। जाथायनि समाव न' बिगोमा अनिल देकाया न'आव गैयामोन। बे लुथिनाय समाव न'आव गावनि बिसि करबि देका आरो बिनि नखरनि ड्राइभाराल' दङमोन। बिसोर सानैखौ पिस्तल दिन्थिनानै रां, रुफा, सना, बेसेन गोसा मुवाफोरखौ लानानै थाङो। जाथाय जानायखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसा सहैनानै जाथायथिलियाव नायबिजिरनायखौ जागायजेनो। दिनै UPPLनि 27थि मिरु मावफुं आफादनि जथुमा जानो गोनांमोन, नाथाय कारिगावआव जानाय दुंहाव थासारिखौ नोजोर बोनानै गोदान खालार फोसावजासिम दोनथ'नाय जाबाय होननानै फोसावदों UPPLनिफ्राय। কিবা এক্সিডেন্ট হৈছে আমাৰ মাজত ভুল বুজাবুজি হ'ব নালাগে, হৈছে আমিও শুনি পাইছোঁ বা মোবাইলত দেখিছোঁ, খুব সিৰিয়াছ। এনেকুৱা যাতে ভৱিষ্যত নহয় ইয়াৰ কাৰণে মই এপিল কৰিছোঁ, বড়ো হওক আদিবাসী হওক ইয়াৰে মানুহ শান্তি বজাই ৰাখক, গণ্ডগোল হ'ব নালাগে। কোনোবা একজন দুইজনে ভুল কৰিছে বুলি সমাজ হিচাপে ইয়াত গণ্ডগোল হ'ব নালাগে, কথা সেইটোৱে। আৰু আপোনালোকেতো জানে ল এণ্ড অৰ্ডাৰ আমাৰ হাতত নাই, ল এণ্ড অৰ্ডাৰে নিজাববীয়াকৈ চাই আছে কণ্ট্ৰল কৰিবৰ কাৰণে। আৰু আজি ৰাতিপুৱাও ধৰ্ণা চৰ্ণা দিছে বুলি কৈছে, যে নহওক ডেমক্ৰেটিকভাৱে ধৰ্ণা দিব লগা আছে দিয়ক, কিন্তু ভায়োলেন্স কৰিব নালাগে, কথা সেইটোৱে।